मा बमा नांगौ गल गल बमा थै जगमग सावनाय नोङो ओरैसो दं गोलाव गोलाव आरिया लेकिन 1 सेकंड लाइनो अरे बड़े खतरनाक लोग हैं वाह जगमग सावग्रासो माथो हनै वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ कालि फुजाजों लोब्बा लाखिनानै बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय नै आखाइयाव लादों किटकेट बेखौ दा दसे बेरहोगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै थाबाय जाबाय लोगोफोर आं गोबावजोंसो ब्लग लाबोनाय जागासिनो दं थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांबाय जाबाय आंजों दा रावबो गैथ'वा दसे थानानै फैगोन लेंहरखादा आगस्ट नै जोंहा देग्लाय बे होथ'वाखै गाइस मा दाबो प्ले जाखो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ना मा होनो अरे बड़े खतरनाक लोग हैं फाग्ला सोर जाखो बिलाय साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो बबेनिफ्राय मोदाय बिरबोनाय बायदि बिरबोलाबायखो ये बिपदसो दं माथो बेफोराव होद बुदबकफोर हेभि साइज नुखादों सोरानि जाखोबा बेबा बिराद हेभि साजायखादों मालाय सलिडलै नाइस होनदो मा बमा नांगौ गल गल बमा थै जगमग सावनाय नोङो ओरैसो दं गोलाव गोलाव आरिया लेकिन 1 सेकंड लाइनो अरे बड़े खतरनाक लोग हैं वाह जगमग सावग्रासो माथो हनै कालि फुजानि मुङाव नै बमा सावनो नागिरदों एसे चक्र बमा सावनो नायनि र' खम दामिनो होनदो माथो गिलाबाय थाखोरा तेरिका माथो खारां खारांल' जाखो ओइ ह ह ह मा जाखो बिलाय हाब्रु माबा माबासो गाखो ये क्या है र' किटकेट गारखोन लोगोफोर नै होसाव मा सावनाय नों सावगोन गावनिखौ लाबोबावलायब्रा आंनिखौ सावनो नागिरबावलाय बिराद फाग्लाखा देलाय खुगायाव लानानै सावलाय आंथ' खुगायावसो लागोन एबार आं ओरै लानानै सावगोन नै ओरै लानानै सावगोन आं एबार किशोर अरे बड़े खतरनाक लोग हैं संग्रायसिगोन दागायजोबनांगौ दिनै हराव गाबोननिया गाबोन बेलेग जालायगोन रा होनदो मानसिफ्रा उन्दुजोब्बाय जोंहा उन्दुनायाव गावबाय थानांगौ जों हरावसो गावलै मानसिया जों दिनै सोरांजासे गावगोन दागायजोबनांगौ दिनै संग्रायसोखौ नामाखौ बेरहोजोब र' दे हो दे होदो नायदो जाबाय खारदों फाग्ला मा गिलु गालु बुङाखैलाय मा गाना लाखादों सेफटिनि थाखाय होननो नागिरदों गोजौआव बोरै माथो नुवासिनो थै फाग्ला गारखोफिन आरोबाव गोदान गारबाव दे नांथाया बेरां बेरांबासो गार मेगना हाबफैलायदों माथो फाग्लानि लायबासो मोजां गार देब्रा गार खनसे न' आंनि होनसाव न' खाथियाव बेरनो हादों खिन्थु दानिबो किशोरा खाथियाव बेरहोदों बाला थैफोर ओइ बुङो दे सावलाय मोजां गारखो बिथिंनि गार थै भिडिअ लाबा जायालै नोंना बाबु ओंखायनो आं लानो बायो माथो गोजौआवनो बेरहोनो रोङा
लाबोलाय रावबो गोजौ बेरोनो रोङा न' फाइन बेरोबाय था नोंसोर दिनै गोजौआवनो बेरोबाय था गाहायाव बेरो नाङालै एवनायखानो दे जाया मेगनाव नांलायनाय दानि बायदि गारनाङा आरो थों नोंनो होनाय माने लससो जायो आं होलालै नोंनो हनै मा लससो बानायजोब्बाय धोद जायालै नोंसोर नै बिदिसो बेरै बेलाय बेफोरसो होननाया नोंसोरलाय आंनो आयु हाथाइफोराथ' जाखाला खोमा मानसिना फाग्लासो हर सान जाग्रा हरनि 12ता मानि गय जायो नै मानसिफोरा उन्दुजोब्बाय दिनै भिडिअखौ एन्ड बानाया गाबोनसो एन्ड बानायगोन गाबोन माने नेबाय थादों नोंथांमोना गाबोनसिम 1 सेकेन्डआवनो गाबोन जागोन आरो ना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम ना मा होनो उन्दुनो ओंखारनाय बायदि नांबायलै आङो दाखालिबो बेरायहैनानै उन्दुनाय जायाखैना हराव बासाव थायै थायै ओंखायनो मेगना एसे बोखेनाय बायदि नांदां बेरायफैदों र' एसे लामा जिङाव ओइथिंजाय मोजां मोजां देखायलांबाय थानो र' नोंथांमोननो बिदिनो मानसिफोरा उन्दुजोब्बाय जों इमान हराव फैदों आरो सोनि र' दे होदो जागोन ना जायाखै खामासै नामा मोजां सावखानांगौब्रा मा लस खालायलायनाय बेलाय दङ मोजां सावना बेरहांबासो गार'खानांगौ नों आखाइखौ साइडआव लाखाब्रा हामाखै नै बिदियाव गार'बालाय दै दं खोमालै सिङाव बे साजायदों नै लाइटआ बिल्डिंआव पुरा आरो बैहाय माखासेया सिनायानो माथो The next day ओंखारबोलायबाय दिनैबो आखाइयाव बम लानानै नै ओइ बुरबक ओरै फै सावसै गावलायनाय सोलिगासिनो दं जोंना कालि फुजानि किटकेटजों फ्राम फ्राम होनलायलायनाय फाग्ला जालाय जोंना सोर बेलाय ओइ मा बुङा बेलाय सावदो सावदो गावदेलाया होगोन बारा आंखौ खाथियावनो सोरबा बांसिन गोमोदि हनै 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 आयौ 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 hey बरिया